आं सानानि मुसलमानखौ अबसे आसिफ कलक सालिया कारण सिनि राजा सिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानिक उमर कम्बक ओ सुंजारि मा थांगा खायफानो बोलायदि तानो खायखलांखा बो बेबा नखुरुं बिनि रोंलांनि सागुरै बो बिनि वीर खुंबो सालनानै रोंगौ बो वीर खुं चालगै फायै हेलिकप्टार चालगै फायै ताबकनि वीर खुं खला सिंगा बिरो बो बिथलाय पायो आरो बिथलायनो आजागाव ताबो सिनि वीर खुं खला सुनांजागौ आबनि बागैनो बिसि गोबां मानि सिगांनो सिनि बर'र जत जारा जों बिफासा हानजाखांनाय आबो आइसा दाबि जेखुनु सरकारनिफ्रायनो दाबि दङ जों वीर खुं खलानो केबल बुंलिया सिनि बुबाग्रा वीर विक्रम किशोर मानिकनो बुंलिनाय आबनि बागै नरक साइमान खाना सिनि बुबाग्राखौ इउज खायो बुबाग्रानि बुमुं फालै थांनाय 2018 ओ सारा बिफा हास्तेनि बर'र बुबाग्रानि कायसा बुंबाय सिनि काबु जे गभर्नमेंट आजोगै दंनाय र प्रत्येक भूत बुबाग्रानि फटो फुंबक लायै सरकार खाबां सरकार आजो फायया बेयाबा ताबो आजो मानिया दङ सिनि बर'र बेलाय खाखलाय बेलाय माया गोनां जों सिनि राजा से माया गोनां गाय राजबंशी बा जोंबा राजा रकनि जोङो प्रजा रकबा जोंबा आसिम माया गोनां माबो गै ओ बुइले थकि जाखा ताबो जों तामसलायथाय जों आबनो वानसुकथाय सिनि ओ बुबाग्रानि आसायबानि सालनो जों बिसि फ्रुम दैबो नायथक दैबो हांकाय पालायलायनायनि बागै जों जत्त साइटक लायनाय स बो उमर कम्बो बो असुंजानि याकार थांबानो ताबो बिनि बुसु जोंनि बुबाग्रा बडो किशोर मानिक बो बिनि सामुं खायबायानो खायनायनि बागै जोंनो थांजांनि लगै सानथमानि ओ जराव जों सिनि बुबाग्रा बडो किशोर देबरमानो जों थांजा लगि दिनानि बागै सिनि बेलाय फेनो दरकार आपना जों सिनानि लांनाय खाजानि ताखुसे बुखुस आं बुबाग्रानि इतिहासखौ साना थांगिया कारण अकट कफिलकि फायनाय सिनि बुखुक सपना जत सेरे साइक्लांबाय था आपनि बागै जों दिनिव सिनि बुबाग्रा बडो किशोर मानिक बो बुबाग्रानि बिनि बुसुनि बाद देव थांगि कुलपाया फिबि कुलपाया फैलानो बथांका किल्लानो हयते बताबु मुंगिया कामी फायनाय मुंगिया कामी हयते रबीन्द्र भवन थानाय रबीन्द्र भवन हयते टाउन हल फायनाय बर' बुंसो कथा आसे डिस्टेंस बगुरि उदंनालिना अबाहायनो जोंनो फायतो सिनि बुबाग्रा गासिं सिनि बुखुक सायनांगा सिनि बुबाग्रा वीर विक्रम किशोर मानिक नर नखला फाले दंनि नसं न आरि फुसुं फगै दंनि बिमाहायनो बुबाग्रा प्रत्येक मिसिल मुतिनो सारासा सायतनाले आं कथां दंफां नर नकुनो नाकुनो किशोर इकलांनाय नर थांजांबाय सिनि कपा सांबाय सिनि निताबु सायतंगो राजा रक आगाम जे कुलो कप सायबानो आपनि बागै आं अबसि मेसेज लिरनानै मुसुंगो फायदि जों खालिनि बिसिव सिनि एलेम गोरों र सिनि आगिनि ब्रैसे बुरा सिनि राजा नि आमाल दंनाय र प्रजा फुजु दंगो बरकनो खालि रगो जों बरम रिलायनाय बरकनो कक थाइसा थाइनि सारिनाय सिनि राजा र तां खायलां का तां उंलाका गासिबो फायफोर सिनि यं दंमोन आनो किसा रिक्वेस्ट खायजौ राजानि सम्बन्धे कक थाइसा थाइनि सानानि बागै आं किसा जरारि दिने सिनि मलयनि गफायो आपनि बागै आं नर केथानि अबसो बयना मुसुंगो बरक राज आमाल थां दंखौ दाबो जोंले राजा राज आमाल जों आसा आजायाखौ जोंबा बयबो सिसिजौ जों तां सिनाय प्रब्लेम प्रेक्टिकल सिमानि बागै बरकनो कक थाइसा थाइनि सानानि जरारि खायलायखेनो जानाय आपनि बागै खाजानि ताखुसे बुखौ बेलायखेनो जरा केसे सिनि बुखौ आपनि बागैनो बोले किसा अरनि नारवायं तो कांगा कामिनि बरका बरस kan सारिवै बर गोबां जरारिखा बचत तो सेरि फोसाबायया जों गां आसे कक सानानि थांलिया कारण अरावनि प्रग्राम गोबां मा कलक मा
orang usamu tapi sini naruai lo kok narik naik apa yang bagus haji sentak lagi sini kali wahai lo oh 19 Agustus pok lagi woi 19 Agustus tak lagi se kali tebo tak lagi sen kaisa polos lagi saya di sini woi kali sen sini kita saro bukan kali bate no belum sen bukan kali foto polinai no punya aju pasal woi tuh musoi bukan kali foto belum woi ekor jekun program tanai apa kelainnya apa di bagai ini ni saya tahun kalau dia presenter di program sini tidak ada presenter politik saya kasih untuk nakar foto bukan kali program foto nonton ada usul program kelainnya tahun kalau sekarang je bukan kali program ni foto kedui pangkil kedui baru baik terangnya nak ini apa di bagai nak Facebook orang pun kena bui kayak gini harga tirangga sengai gini nopru bubat bubat dari foto markona sini mul montrokai sini kok tingkai kok saya bukan pernah nopru bubat lah nanti perasaan itu ni nak apa yang bubat lah foto kayak itu dari bagi foto sih sekarang apa beda itu misalnya apa lagi sing nopru bubat dari foto nopru lainnya sini je min sini hani bubatlah boron sun buila boron dina proses sun buila boron dina asal jalan itu jauh hai o di perjalanan kutung mau norok apa belum sudah jauh pai dia hamzat mah coba disebaya pada ini nih oh bisa sama orang mutaka sini bubatlah Bikram Kishore Maniko Bahadur notun tahu kok tentang pengukul muncul lain-lain belum tay sini bubatlah produk Kishore Maniko tapi bo bini umur kalau impor sini oh